UPPL नि माखासे रावबो लिडारफ्रा आं बिदि थिनदों होननानै साना आं नोंथांमोननो फुल भिडिअ होनो थांगासिनो दं माने हेमन्त बिश्व शर्माया दाख्लै अट टेकिं प्रग्रामाव फैबाय नालाय आरो हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामाजों लोगो जाथारनानै UPPL खौ फेजेनथारदों बिदिसो आरो खायफा पेज सालायगिरिफ्रा ओरैबायदि राग जानानै दं जानांगौ बिथांमोनहा जायनि थाखाय थाम्बनेइलाव एसे नुखाबाय नोंथांमोनहा आं इन्टारेस्टिं माखासे जाय बानायदों बेखौ होनो थांगासिनो दं खायफा दाख्लै जोंखौबो जौ लानाय बियार लानाय होबाय खायफाथ' बुजिला बिदिसो लोङो बुंहरबाय जिखुनुआनो जाया जाय जेखि बुङा बुंबाय था मालायखौ जेसेनो बुंगोन गावसो जौगानाया डेभेलपबो जाया बुंनानैनो मालायखौ मेगन सानानैनो खर' सानानैनो गैला आरो बे गावनि फारसे साननो रोंला मालायखौ बुङै गावनो गाहायाव गोलैलांसिगोन ओमफ्राय माबा मोनसे एसे बुंफिनजायोबा गावसो रागाया बांसिन जासिगोन बेफोरबायदि दा थिग बेबायदिनो माखासे पस्ट बिथांमोना शेयार खालामगासिनो दङ आरो बिनि आन्दोआव सासे बर' आदाबो दङ जों बयबो सिनायो ओमफ्राय मोनसे समाव मोनसे आफादनि स्ट्रं लिड खालामनायबोमोन बिथाङा सासे बेनिखौबो बुंथ'ला आं पेजखौ मोनथामसोआनो सालायो बिथाङा बर' ओमफ्राय लोगोसे दा नैबे मोनसे नाय मामाया फुरा सुथुर जाथारबाय आरो जेनेबा UPPL नि हाग्रामा सारनि प्रग्रामाव फैनायनि थाखाय आरो नोंथांमोन मोनसे देखायबावगोन नै नयन आदा बिथाङा PPF नि जानानै मेथाइफोर खनबोबाय थाबाय नालाय फुरा बेबो सुथुरथारसै आरो मोनसे होनो थांबावगासिनो दं मामाजों आरो हाग्रामा सारजोंनो बेबायदि खालामना होबावबाय आरो बिनि उनावनो मोनसेया जाहैबावबाय लास्टलि आदा जन खारजिखौ नै बिदि बानायदों थ' बिदि बानायनानै जेबो हार्म जाया बा माया इन्ट्रेस्टआव बानायदोंबा इन्ट्रेस्टआव बानायदोंसै नाथाय UPPL नियानो जा BPF नियानो जा गावनि पेजआव एक्सुवेलि होनाङासो होयोब्ला मा जायो पाब्लिकआ ओरैबो नायनोनो बासै जालाङो ओमफ्राय दुखु मोननाय फैयो जायनि जाउनाव दाख्लैफोर किसुमाना बायदिनि थाखाय जेननो गोनां जादों किसुमाना बांद्राय बिदि खालामलायबाय थायोब्ला माने नों गाव सानो लाजि फोनांनो हाबाय मानो हाबाय नाथाय गावनि पार्टियानो आरो गावनियानो माइनास जायो लासिंसिं जायो आरोना नों हाजारखि जेखि बानायनो नाजाबाय था नाथाय माइनासआ गावनियानो जायो बे आरो आंनि बुंनाया लाभ इउ अल बारा गोबाव खालामला